हाग्राबारियाव बैग्रि खाफैदों नै गाहाय गाहायावनो थार मेरला। नाथाय मा खालामनो न' खाथियाव नङाना, फरेस्ट हाग्राबारियावसो। ओंखायनो उफाय गैया, मानसिफोरबो लांफैयाना। आंबो दा जेनथेन फैनायखायसो खानो मोनदों, गारि लानानै फैनायखायसो। बेबो बेंग्राफोर फैनायखायसो मैदेर खिया बेयावनो दङ। गिथावथावसो गोसोमा। गिनांगोन बेयाव फैबाय थानो। आं बैग्रि जानो थाखायसो बेयाव फैदों, होनबाबो गार्डफोर फैनायखायसो फैदों आं। देन्जार बैग्रिखा नै, आरो बैथिंजाय बिराद दङ, बैथिंजाय हाग्राबारि। आं जाफेरामोन, दिनै जानोसै। माइसि मोजां थायदोंलै, सेरे सेरे थेफा थेफानो। उफाय गैया, न'आवबो लांनो हायाना, गोबावजों खेबसेल' फैनाय। खामानियाबो दसे दसेनो जोबो, खाख'नो हाया। जाबाय, लिंहरबाय।